सायख'बाय गासैखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय गुरै खालामो लोगोसेयैनो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बे थांखिखौनो लोब्बा लाखिनानै 8 बोसोरनि आगोलनिफ्राय जि नोलोबारि दख'रा बर' फरायसा आफादा खुंबोबाय थानाय गामियारि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौनो बे समावनो बे थांखिखौ लोब्बा लाखिनानै दिनै नोलोबारि दख'राया जे 8थि खेबनि थाखाय गामियारि जोलुर बादायलायनाय खुंनाय हाबाफारि बेखौ दिनै बेखेवनाय हाबाफारि सम लानाय जाबाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 8थि गामियारि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौनो दैदेननाय दख'रानिनो मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि बोसोनगिरि आरो आखाइ खबगोन लोगोसेयैनो प्लेयारफोरखौबो खावलायहरनाय थाबाय
साबायखर थाबाय आरो बे समाव गाबोन नै बाजियाव मोनफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय।